बर'आनो ना? मा नाम? बेसे मोजां जादों ना? मोजां नुदों। नै साराया एवदों। आङो नागालेण्ड हादोरसानि नांजाबनाय बर' मोनसे गामियाव दंफैयो। जाय गामिया आसामनि जोबथा जायगा आरो बर'नि जोबथा जायगा। थिग नागा हाजोजों नांजाबनाय बर'फ्रा रायजो जानाय। थारैनो बे रायजो जानाय बिथांमोनजों आं दान्दिसे नोंथांमोननि गेजेराव मोगा-मोगि बा बिथांमोनजों सावरायनानै माखासे बाथ्रा मोनथिहोनो नागिरदों। जाय जायगाखौ मा होनो आरो बे जायगानि थासारिया माबायदि आं नोंथांमोननो गेबेङै फोरमायनो नागिरदों। थारैनो नायनानै नुगोन खालि मिथिंगाजों बुंफबनाय मोनसे थावनि। बे थावनिनि थासारिखौ नोंथांमोन आं देखायनो नागिरदों। बे जाबाय बे ओनसोलाव थारैनो आं फैदोंब्लाबो रावबो मिथिया, खिन्थु आङो जि आंनि थांखि बे थांखिखौ लानानै आं फैदों। थावनिखौ बा जायगाखौ आं एसे मिथिगौ। जास्ट बेजों फैनानै आं गंसे न'खराव हाबफैदों। दा बे न'खरनि गारजेनजों सावरायगोन आरो बेनि सिगां आं जायगायाव दंफैयो बेयाव बर' होननानैबो आं मोनथिखादोंमोन। थिग बर' होनोब्ला बोरै जों सिनायथि मोनगोन बिनि फोरमानखौ आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों होनो नागिरदों। नैबे जाबाय बाथौ थानसालि। बाथौ आरो बे नैबे जाबाय बाथौ सिजौ बाथौ। बेखौ नोंथांमोना हयथ' नुखाबाय। दा आं बे जायगायाव मानो फैदों बेखौ नोंथांमोननो फोरमायगोन। बेनि सिगां नागा हाजोजों नांजाबनाय बर'फोरनि रायजो जानाय थारैनो नोंथांमोननो एसे आं फोरमायनो नागिरदों। दा थासारिया बेनो जि आं आरो लोगोसे गोबां मोजां माखासे फिथाइ सामथाइ, थारैनो जायगाया फिथाइ सामथाइ बारि बागानजों बुंफबनाय, थारैनो मिथिंगाजों बुंफबनाय। बे जाबाय बिसानि न'खरावनो खान्थाल सारि सारि खान्थालखौ बेखौनो मोजां नुदों। खान्थाला एकदम हानिफ्रायनो फिथाइ थायदों। नैबे थाइजौ बोथोरनि फिथाइ। बे थाइजौखौ फ्राय फिथाइ नुवाखै, जाजोब्बाय जानो हागौ। खिन्थु नाय नोंथांमोना जास्ट 2 फुटनि गेजेरावनो बिफां फिथाइ खान्थाल फिथाइनि फिथाइखौ नोंथांमोना नुदों जानो हागौ। दा बे खान्थाल दा बेनो आङो भिडिअखौ खन्द' खालामगोन। आं गंसे न'खराव हाबफैजेनदों। थारैनो बे न'खरनि माखासे गारजेनफोरजों आं रायज्लायनो नाजागोन। नैबेयाव गोबां जोंनि मादै आदै फंबायमोन दङ। हाबनो हागोन ना? हागोन ना? दे जाय बर'नि न'खर जि नागा हाजोजों नांजाबनाय बर' गामि ना? मा नाम आदाना? सुसिल बसुमतारी। गामिनि नामखौ मा होनो? कृष्णपुर। फंबाय बर'आनो ना? मा नाम? जुदुमनि बसुमतारी। फरायगासिनो? गारबाय। बेसे क्लाससिम फरायना गारखो? 9। बाबु मा नाम नोंना? खामेस्वर। मा लिरो? खामेस्वर बसुमतारी। बिथिं नैथिं मा र' बर'आ खोब मोनसे नै खान्थाल बेगरजों साहा लोंनाय बेसे मोजां जादों ना? मोजां नुदों। नै साराया एवदों। खोब बे जाबाय गामिनि परिबेक मोनसे ना? बेनो जोंनि रायजो जानाय। बेनो एकदम माने रोमै नुहुरलायोना गोदोनिफोरखौ। जोंबो बेबायदिनो रायजो जाबोदोंमोन। मोजां नांफैदों आं नोंसिनि एरियायाव फैनानै। नानि सासे नुदों। ओमफ्राय नानि मा नाम? आलारि बसुमतारी। आलारि बसुमतारी। स्कुल फरायदों? बेसेयाव फरायगासिनो? 6। मा स्कुलनि नामा? बिद्यापुर। बर' मिडियाम? हारसा मिडियाम। मादै मा नाम नोंना? रुपे। न'आ बहा? बेनो। बे गामिया नागा हाजोजों नांजाबनाय ना? नोंसिनिफ्राय आरो बेसे गोजान बर' गामि दंबावो नागा? ना नोंसोरनो जोबथा? नागा गामिया एसे दङ। इलाबखौ बे खर' दं। ओमफ्राय बे गामियानो नागालेण्ड नांजाबनाय ना? नागा हाजो। ओमफ्राय बिनिफ्रायनो नागा नांजोबखाबाय आरो ना? ओमफ्राय आरो
बेलेग गामि गैला नागालेण्ड नांजाबनाय नोंसिनिफ्राय बेनो लास्ट बेसे सनाव फैनाय बेयाव बहुत गोबाव जाबाय बहुद गोबाव जाबाय ना हयथ' बेनि सिगां माबायदिमोन दा माबायदि जाखो जायगाया सिगां हाग्रा जोबमोन मैदेर ओंखारोमोन मा ओंखारोमोन दा आरो गैया आरो मैदेरफोर गैला ना गैला दा आवगायाव बायदि सानमानि ओंखारोमोन ओरैनो बेयाव फैजेनबा बैसोआ बेसेसो जाखोमोन मादैना नोंना बारा बैसो जायाखैमोन इयो हाबा जाखानासो फैखो ना बुरि हाबा जाखाना गोदो न'आ मामोन गोदो आमगुरि लुथुमारि मा जायगा बरथल बिजा बरथलाथ' कामरुप ना गवालपारा कार्बि आलंसो कार्बि आलं फैदोंमोन आरो ना दा कार्बि आलं थांलाय फैलाय जायोना जाला जायोना बिबोनांफोर दं कार्बि आलंनिफ्राय नोंसा बोराय बुरि बेयाव हादान जाफैबाय गथ' साबाखौ लानानै दाथ' जायगाया नोंसिना नागालेण्ड हाजो थिग लामाफ्राबो गाज्रिद्रायबो नङा नागाजों नांजाबनाय हाजो बर' गामि बेयाव फरायसालि स्कुल थांलाय फैलाय फरायनाय सुबिदाफ्रा माबायदि मोजाङानो आरो बिदिनो सोलिदों आरो ना बे जाबाय बर'नि मादैना न'आ आंनाबो बे कृष्णपुरानो बेरायनो फैदों खोब मोजां नांबाय दा सावरि ना मामोन दिनैलाय सावरि नङा एम्फौ बिलाइ लांदोंमोन आं इखौ होफैदां एसे एम्फौ बिलाइ नाय मालाय खान्थाल ओइनै थावख्रि जाजोब्बाय दा बिसोरो बेनो जाबाय गामिनि परिबेस खोब मोजां जादों बे गामि आं दिन्थिबाय बोरै रायजो जानानै दं बे ओनसोलाव नङा होमबा दा मोनसे खोथाखौ सोंसै बे ओनसोलाव खेथिया मा मावो आंथ' जि गोरान नुफैदों थ' अखायानो माने गैया खोमा ना अखायाथ' गैयाना माइबो गायो बबे दुब्लियाव गायो नागा बस्ति सेराव बे हाया जोंनि ना बर'नि ना नागानिसो मावो ओमफ्राय ओरै बे गयफोर बारिफ्रा सोरनि बांगालफोरनि दं नागानिबो दं बर'निबो दंना सब मिक्सार गोजा आरो दा नागा दाख्लै जे बांगालफ्रा होजाबाय बिसोर बेनिफ्राय खारदोंना खाराखै खारजोब्बाय बस्तियाव दंहैयो नागा बस्तियाव दंहैफिनो आरो औ बांगालफ्रा आरो नागा बस्तियाव नागाफ्रा लांना दोनहैदों औ दा बिसोरो बेयाव गेजेर गेजेर फैफिनना फैफिनला फैयो मालाबा मैगं थाइगं नागिरनो ओमफ्राय नागा बे जेब्ला बांगालफ्रा बेयाव दंमोन होमबा बांगालफोर थानाय समाव माबायदिमोन बांगालफोर थानाय समावथ' नों मैगं मोनसे गायनो दोननो हायामोन नुबाथाय लाङो खावनानै लाङो ना बिनानै लाङो खावनानै लांखायो खावनानैसो लाङो बांगालफ्रा बिदिमोन दा होखारजानायनि उनाव माबायदि मोनदों नोंसोरो दा गावसोरसो माबायदि मोनदों मिथिला नोंसोर माबायदि मोनदों होखारजानाय एसेबाबो मोजां मोनदों आरो मोजां सान्ति जादों आरो ना जेब्ला बांगाला थानाय समाव बोरमानिफ्राय मोसौनिफ्राय नों होबाबो माने खामानिखौनो होआ माने बिसोरो गावसोरनि फिसिनाय मोसौ बोरमा दाउ जेबो खाखायामोन आगारजोबो ओरैबायदि उपद्रबमोन आरो नोंथांमोना खोनादों जानो हागौ बाथ्राफोरखौ एसे हयथ' बेयाव नागा बर्डार सेराव थानाय हयथ' नागाजोंबो गिलु गिलु बांगालजोंबो मोनसे गिलुं मोनसे परिबेक जादोंमोन ना बेबायदि परिबेक जादोंमोन दा बांगालफ्रा जे होजाबाय बेयाव माबायदि मोनदों दा मोजाङानो मोनदों मोजां मोनदोंना नङाबा गिलुं हाथायफ्राव थांबा मालाबा एदाव माबाफोर बायोमोन नामा खालामनायाथ' खालामा जेबो डिस्टार्ब खालामा बिसिनिफ्रायनो बाय जायोमोन आरो जों दखान होनायखौ ओरैबायदिमोन आरो ना बेनोमोन थिग ना नानि दे